हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बर' मिउजिक भिडिअ नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव बर' सेलिब्रिटिनि मुंदांखा एक्टर आरो एक्ट्रेस सोरां आरो मिथि नार्जारिनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर, गोबाङानो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंमोन जानांगौ। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ अलरेडि रिलिज खालामनानै होबाय। दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला बर' ब्रादार्स क्रिएशन चेनेलाव नुनो मोनगोन। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो हिट जादों। दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला बर' ब्रादार्स क्रिएशन चेनेलाव नायहैनो हागोन लोगोफोर। आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो खाथियाव थानाय नटिफिकेशनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सहैयो।